welcome back to my channel and my new video guys. दिनैहाय बैसागु जाबाय नालाय ओमफ्रायो मानसिफ्रा मोसाखांजोब्बाय आरो मोनाबाय एसे मोनाबाय ओमफ्राय दायो सिख्लाफ्रा ओरैनो बेरायनो नागिरदों आरो सेंग्राफोरथ' गैखाया बांद्राय ओमफ्राय सेंग्राफोर दंना गैया आं मिथिया ओमफ्राय दायो थांलाबायसै लेंहरदोंमोन आब'मोन ओमफ्राय दायो थांसै ओमफ्राय माखासे फुंनिफ्रायनो मोसाफैबाय थादों आरो जोंनि न'आव ओमफ्राय बेखौ आं एसे सर्ट भिडिअ खालामना लादोंमोन बेफोरखौ नोंसोर नायलांदो आं खिन्थाना होगोन ओमफ्रायो बिनि उनाव जों मोसायोना मोसाया नायलांबाय थादो होनबानो मिन्थिगोन आरोखि ना मुथुआव नै मुथु दिला दिनो मोसादो बैसागुनिनो गाइस एसे सिम्पल मेकअप Makasih. Udah ke situ ini sih. Sepak gebau tabai benar ni, dubli baru bentar lagi. Bisa tabai bukan nih, dasar sampai nogong sih, bisa nogong tabai sih kita narik. Ini kira sense kami apa? Kita lagi. Lagi apa? Hai, bisa. Bye bye. Hai. Hãy thằng ơi đây là đường nam phải cân phải đẹp kì thằng gì chỉ xét mình chứ đâu nè Silia जादों लिपसिनान देन औ निथुसिनो गासिबो ओरैजाय मोसाबोखांजोबनानै दायो जोङो मोसाफैबाय आरोखि ना ओमफ्राय आं नै गरमानो हाला फागायो वय गरमानो लाजाथारला बिलायनो थाङाखैना ओंखायनो आं भिडिअ खालामदों Abang YouTube je, ani YouTube. Ang gaya, ang pro gaya.
थांखाबाय मुथुआनो मुथु नों उन्दुदोंमोन मोसाया वा मुथुआ दायसो जादों रोङा नावलाय नों मोसायाखै मानो मोसाया मानसि सनियालाय थां मोसानो हालाङो आरो उन्दुनायखौसो सिन्था दायो जोङो मोसाखांबाय नै आब'आ दायो थांसै ना मोसाखांजोब्बाय आथिं रुबायजोब्बाय जों हयले मोसानो हाला होनहरदों औ जों दायो थांसै ओमफ्रायो भिडिअखौ बेयावनो फोजोबसै आङो मानोना मोनाथारबायना आं थांनायखौ भिडिअ खालामलायला नोंथांमोना भिडिअखौ जोबजोबसिन नायदों बेनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन जेबो खोमसि खोमला जाजोब्बाय बाय बाय होनदोब्रा बाय बाय